competitions. So the next 2 days, today and tomorrow, is very important for all the players. All the best. Baugunguri, Parbajora, Kokrajhar, Dotma. ইয়াত অংশগ্রহণ করেছে খেলাড়ী সকলে আজিৰ এই ইনঅগ্ৰেল সেৰেমনিত উপস্থিত থকা जिल्ला थाखोनि खेल महारन दिनैनिफ्राय जागायदों सार माबायदि आसाम सरकारजों खुंजानाय खेल महारन 2.0 एबा नैथि बोसोरनि खेल महारन क'क्राझार जिल्लायाव नैबे समष्टि लेभेलनि MLA समष्टि लेभेलनि खेल महारन बियो दिनैनिफ्राय जागायदों 5 आरो 6 फेब्रुवारि साननैनि हाबाफारि लानानै बे क'क्राझार डिस्ट्रिक्ट स्पर्ट्स एसोसिएशननि बे गेलेग्रा फोथाराव जागायदों आरो आं दिनै बे हाबाफारियाव बाहागो लानो मोनना गोजोननाय मोनदों आरो बांसिनै गोजोननाय मोनदों बे खेल महारनाव मोनफ्रोमबो LAC निफ्राय गोबां खेलारिफ्रा एबा गेलेगिरिफ्रा बाहागो लादों बिनि ओंथिया बेनो जे बे खेल महारननि जि अर्गानाइज खालामनाय एबा खुंनाय बेयो खोब मोजां जादों मानो होनना बुङोब्ला PCDC लेभेलनिफ्राय जागायनानै LAC लेभेलाव जायो आरो बिनि उनाव जिल्ला लेभेल आरो बिनि उनाव जन आरो बिनि उनाव स्टेट लेभेल बे खेल महारननि खुंनायनि खान्थिया बे दा बेखायनो क'क्राझारनि नैबे LAC लेभेलनि गोबां खेलारिफ्रा बाहागो लानायनि नुथाया बेखौनो फोरमायदों जे जोंनि गेलेगिरिफ्रा बे खेल महारनाव गोसो होनानै बाहागो लादों आरो मोजाङै अर्गानाइज खालामनाय जादों आरो बे खेल महारननि गेजेरजों आसामाव गेलेनायनि मोनसे थासारि गेलेनायनि मोनसे जांख्रिखांनाय बेखौ लाबोनो हादों आरो बिनि थाखाय आङो BTR नि जानानै आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथां आरो गेलेमु बिफाननि आसामनि मन्त्रि नन्दिता गारलसा बिथांमोनखौ आङो साबायखर जासियो आरो बिथांमोननि दैदेननायावनो दायो LAC लेभेलाव स्टेडियाम बानायनाय आरो जिल्ला लेभेलाव स्टेडियाम बानायनायाबो सोलिबाय थादों एखे खान्थिजोंनो जोंबो BTR आव जोंनि BTR नि गाहाय खुंगिरि मुस्रि प्रमद बर' बिथांनि दैदेननायाव गेलेमु बिफानखौ जोंबो मोजाङै जौगासार होनो थाखाय आरो गेवलांसार होनो थाखाय जोंबो नाजानाय जादों नोंथाङा सासे गेलेमु बिफाननि इयुन हिसाबै हानजाया जोबोद गोजोननाय मोनदों आङो BTR नि सासे गेलेमु बिफाननि मावफुं सोद्रोमा लोगोसे आसाम फुटबल एसोसिएशननिबो आङो लेङाइ आफादगिरि आरो आसाम फुटबल एसोसिएशननि प्लेयार सेलेक्शननिबो आङो चेयारमेन आं बे हिसाबै जोबोद गोजोननाय मोनदों जे जोङो उदां भाबै जोंनि स्टेट प्लेयारफोरखौ जों सायख'दों जोङो आगुनि नेशनेल लेभेलनि प्लेयारफोरखौ लानानै जोङो मोनसे सेलेक्शन कमिटि दादों आरो आं बेयाव चेयारमेन आरो बे हिसाबै जोङो रोंगौसा गेलेगिरिफोरखौ जों सायख'नाय जादोंमोन आरो दिनै 17 बोसोरनि उनाव आसाम फुटबल एसोसिएशननि दैदेननायाव आसामनिफ्राय फुटबला मेना माने क्वालिफाइ जादोंमोन नेशनेल गेमाव आरो गेले दिनै 12टा बाजायाव सेमिफाइनालखौ गेलेगोन आं आसामनि गासैबो स्टेट प्लेयार फुटबलनि बिथांमोनखौ साबायखर जासिदों आरो हामग्लायथि जासिदों आरो मिजिंथिदों एबारनि नेशनेल गेमाव आसाम फुटबल टीमा चेम्पियन जानायनि खाबुआ मोनगोन आरो जोंनि गेलेगिरिफ्रा बयबो मिन्थिखायो जे आसाम सरकारा मोनसे फोसावना दोनदों नेशनेल गेमाव जायखिजाया मेडेल मोनोब्ला ब्रन्ज सना एबा रुफानि मेडेल मोनोबा जायखिजाया साख्रि मोननाया सियर जायो दा बेखायनो जायफोर गेलेहैदों बेहाय बाहागो लाहैदों जाहाथे बयबो मोजाङै गेलेयो आरो आसाम फुटबल एसोसिएशननि गेलेगिरि लोगोसे गुबुन इभेन्टआव थांनाय गेलेगिरि बिथांमोननो आंनिफ्राय हामलायथि जासिहरो